रंजानाय लोगोफोर नायदो नै ओरैबायदि रंजानानै मोसादों नै समायना गोजाम बोसोर बिदाय होनाय ओमफ्राय आरो गोदान बोसोर बरायनाय गोदो बिदि थानो हायाखै रंजानो गोसोआ जोबनो गैथारा बेनिखायनो नोंखौ बावनो हाथारा अननानै जोंखौ बासायनानै लाबोबाय थांनाय बोसोरनिफ्राय नैबे रंजानाय लोगोफोर नायदो नै ओरैबायदि रंजानाय
रंजानाय मानसिफोरनि गोसोआव नायदो नुबाय दा लोगोफोर रंजानांगौ गोसो खुसि थानांगौ bonfire फैथारसिगोन जोंहा दसे उनावनो 15 मिनिट आरो बारा टाइम गैला गोदान बोसोर फैनो थाखाय दान्दिसेल'सै जोंहा दान्दिसे उनावनो गोजाम बोसोरखौ जोङो बिदाय होसिगोन आरो गोदान बोसोरखौ जोङो बरायसिगोन दे लाजियो दे मोसानो मोसा लाजिदों बिसोरो मोसानो लाजिदों ओमफ्राय आरो बिसोर सानैया एकदम माबा सिटजों मोजां माबाय आरो नुदोंना मोसादो जोंहा दान्दिसेनि उनाव ओरैबायदि आरो बेयाव धामाका जानो थांगासिनो नायदो नोङो जोंखौ अनुग्रह खालामनो बावदो नोङो जोंखौ बोर होबावदो जाहाथे नोंनि गेदेर अननाय अनुग्रह आशीर्वादाव बोराव बे 2025 गोदान बोसोरावबो जोङो मोजाङै जेन जिउ खांलांबाय थानो हागोन आरो नोंखौ खुलुमलांबाय थानो हागोन आरो नोंनि मावनो गोनां खामानिखौ जों मावलांनो हागोन जोंनि गेजेराव गावजों गाव अनलायनाय गोरोबलायनाय मानिलायनाय सैथोथि जोङो जेन प्रभु नोंनि साखिनाय खामानिखौ मावलांबाय थानो हागोन बेबायदिनो गेदेर अननाय अनुग्रह आशीर्वादखौ नों दानाय बोरमा बाप्तिस्ट गिर्जानि सिङाव थानाय गासै फिसाफोरनि लागै बुहुमाव थानाय नोंनि फोथायसुनि लागै आरो जायफोरा नोंखौ प्रभु दासिमबो नाजावनो हायाखै गासैनि सायावबो नोंनि गेदेर अननाय अनुग्रह आशीर्वादखौ नों आरोबाव नों लाखिबावदो आरो बे फैबाय थानाय बे जों गोदानै बरायनाय दा गोदान बोसोर बे जोंनि थाखाय सान्थिनि बोसोर जाथोंसै आरो नोंनि अनुग्रह जों साफ्रोमनि सायाव अरायबो उसिग्लायबाय थाथोंसै बेखौनो जों हास्थायनानै बिदि गासै आरजखौ फोथायनाय बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव जों बिबाय आमेन।